सेक्सुवेला ओरैबायदि जिनिस जाया माने पावारनिफ्रायबो देरसिन मोनसे एट्राक्शन बेबायदि मिडियायाव गोसारनानै सारा मानसिफोरनि गेजेराव गोसारहोनांगौ बेखौ आङो लुगैया मानो होनना बुङोब्ला सोरबाबो प्रफेसर थागोन सोरबा मास्टार थागोन सोरबा उन्दै थागोन दानि समाव नायदो मबाइलखौ जोङो एन्ड्रइड फनखौ बबे बोसोरनिफ्राय लायो खुनु बैसोनि खुनु माबा गैला आरोना खुनु रावखौबो जोङो माना खालामनो हाला उन्दै गथ'आबो मबाइल लायो अब्ला बे उन्दै गथ'आबो बे एग्जाम्पला साबेसे फलोवार्सखौ इफेक्ट खालामखो बेखौ साननानै नायबा एसे बुजिनो मोनगोन बेनिखायनो जोङो मा जोङो वान अफ द बेस्ट एग्जाम्पल जा वान अफ द बेस्ट फलोवार जा ना बेबायदि ब्लेकमेल खालामनो मानो बेबायदि साननोबा ना बिराद गिदिर अलखदाव गावखौबो अलखदाव खोख्लैगोन आरो गुबुनखौबो अलखदाव खोख्लैनो हागौ खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै मोनसे सिरियास मोनसे बाथ्रानि सायावहाय फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय एक्चुअली आङो साननानै बिराद दुखु मोनदों आरोना बिराद गाज्रि मोनदों बेबायदि मानो जाथावगौ ना आं जायनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो नागिरदों ना बेखौ नोंथांमोना मिथिखागौ आङो एक्चुअली आं जेनेरेलि आं बाथ्राखौ बुंगोन मानो होनना बुङोबा आङो जाय बाथ्राखौ बुंगोन आङो पार्टिकुलारलि आङो नाम मेनसन खालामबाबो नाम मेनसन खालामाबाबो नोंथांमोना गासैखौबो मिथिखासिगौ ना बेनिखायनो आङो बेयाव नामबो मेनसन खालामनायनि गोनांथिबो गैला बा मेनसन खालामोबाबो खुनु प्रब्लेम गैला बाट आङो जेनेरेलि बाथ्राखौ बुंगोन जाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन नोंथांमोना जास्ट गावखौ माने माबा मोनसे एलार्टआव दोनबाय थानो हागोन माने आं बेबायदि आसा खालामो कि नोंथांमोना बे भिडिअखौ नायोबा माबा मोनसे रियेलाइज खालामना लानो हागोन जे गावनो गाव माबा मोनसे ना फ्रि एडभाइस गावखौहाय ना थैयार खालामना लानो हानाय ना बेबायदि प्रब्लेमाव आं माब्लाबाबो दा गोलैथों ना बेबायदि मोनसे आङो एलार्टनेस आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय बुंनो सानदों ना आङो दुखु मोनदों जे आङो गाज्रि मोनदों सासे मानसिया ना सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार मानसिया बेबायदि माबोरै जाथावगौ बेबायदि बाथ्रायाव माबोरै गोजावथावगौ ना आरो जाया बे भिडिअखौ जाया रेकर्ड खालामदों आरो जाया बेबायदि ब्लेकमेल खालामदों ना आं बिथांखौबो बुंगोन माने बेबायदि माने सोरखौबा बेबायदि मोनसे ब्लेकमेल खालामनानै सोरखौबा गाज्रि लामायाव ना बोलांनो हानाय बेबायदि मोनसे एट्राक्शन मान लाबोनांगौ ना बेफोरबायदि जोङो साननानै नायोबा ना जोङो मिथिगोन आरोना बेवहाय आङो सोरखौबा पार्टिकुलारलि आं सोरखौबा सोंखारिनाय नङा पार्टिकुलारलि सोरखौबा टारगेट खालामनानै आं बुंनाय नङा जेनेरेलि बबेबा समाव भबिष्यत नोंथाङाबो गोग्लैहोनो हागौ भबिष्यत आंबो गोग्लैहोनो हागौ बै भबिष्यत आरोना जोङो जेब्लायबो माने गावखौहाय माबा मोनसे एलार्टआव दोनबाय थानो हानांगौ माने दा हमना लादो जे बिथाङा ना भुमिका बेथ' गोबां ससियेल मिडियायावहाय सिगांनिफ्राय भाइराल जाबोखानाय मानसि बयबो मिथिजोबखागौ बयबो बिनि केरेक्टारा माबायदि जों बेखौ गासैखौबो मिथिखागौ बाट जोङो केरेक्टारखौ मिन्थिसेयावबो ना सोरबा बायदि मानसिया टारगेट खालामनानै बेखौहाय ससियेल मिडियायावहाय बेबायदि माबा मोनसे गाज्रि बारहावाखौ लाबोनानै ना गाज्रि जोङो बारहावा सोमजिहोनानै सोरनिबा लाइफखौ दंस' खालामनो नागिरनाया बेबो मोनसे गाज्रि ना बियो बिथांमोना बेबायदि आङो माब्लाबाबो सानफेराखैमोन जिबनाव आं सानफेराखैमोन मोनसे बिथांमोनाबो बेबायदि खामानि मावो बाट दिनैहाय ना जे दिनै बेबायदि भाइराल जाबाय भाइराल जानायनि गेजेरजों आङो बिथांनि जेनाखि नेगेटिभिटि बेखौ आं दिनै मिथिबाय नेगेटिभिटिखौ आंल' मिथियाखै गासै जायफ्रानाखि ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो बिथांनि भिडिअफोरखौ नुबाय बिथांनि बाथ्राफोरखौ खोनाबाय बिराद गाज्रि मोनबाय ना बिराद माने सोरबा बायदि मानसिया नेगेटिभिटि माइन्डनि मानसिया नेगेटिभिटि साननो हागौ आरो पजिटिभिटि मानसिफ्रा ना दुखु मोनगोन माने बेबायदि माब्लाबा जाथावामोन सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार हिसाबै जोङो गसंथानांगौब्ला जों माबायदि केरेक्टारनि मानसि जानांगौ जायो जों माबोरै बिहेभ खालामनांगौ जायो जों माबोरै थानांगौ माबोरै जानांगौ माबोरै ना बेफोर जोङो बुंनायनि सिगां माबायदि जोङो गावखौहाय साबधानथि लाखिनांगौ जों बेफोरखौ गासैखौबो माबा मोनसे माने एडभान्स जोङो साननांगौ गोनां जायो माने जाहाथे जों माब्लाबाबो आंनि आं दे सासे इनफ्लुएन्सार आंनि फलोवार्सफोरा आंनि गाज्रि केरेक्टारखौ फल' खालामा आङो बिसोरनि गेजेराव मोजां एग्जाम्पल जानानै देखायनो हानायफोरबायदि आरोना जोङो बेस्ट एग्जाम्पल जोङो जानानै देखायनो हायोबा नोंथांखौ बयबो मोजां मोनगोन नोंथांखौ निस्सय बयबो मोजां मोनगोन जायफ्रा मोजां
बयबो मोजां मोनखागोन मोनसे बाथ्रा दं कि ओरैबायदि जुदि नोंथाङा धोरोम लाबोना गुबुन बाथ्रायावबाबो गुबुन बिसयावबाबो नोंथाङा जुदि प्रसार खालामोबा नोंथांनि प्रसारजों खुनु बाथ्रा गैया बाट जुदि नोंथांनि बेबहारा मोजांबा नोंनि केरेक्टारा मोजांखाबा नोंनि केरेक्टारानो नोंनि प्रसार जुदि आं दिनैहाय मोजां बेबहारनि मानसि मोजां आखुनि मानसि मोजां साननाय हनायनि मानसि जुदि आं मोनसे जायगायाव बेरायहैबाय आङो गुबुन जायगायाव थांनानै गुबुन मोजां लोगो गुबुन ना स्ट्रेन्जार्स आं लोगो मोनबाय बिसोरो निश्चय आंखौ नुनानैनो बिसोरो हमनो हागोन जे आङो मोजां ना नोंथांखौ नुनानैनो हमनो हागोन जे नोंथाङा मोजां नोंथांनि बाथ्रा नोंथांनि रायलायनाय नोंथांनि थानायावनो हमनो हागोन अब्ला बेनो नोंनि प्रसार माने जोङो बुंनांलाया कि आङो मोजां आङो बिदि जाया आङो बिदि लोङा न बेबायदि नङा माने जोङो गावनो माबा मोनसे नोंनि लाइफ स्टाइल नोंनि थानाय जानाय रायनायजोंनो जोङो नोंनि प्रसार खालामनो हायो माने दा आङो बेबायदि एग्जाम्पल लानानै ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरखौ गासैखौबो बेबायदि जाजानो लुगैयो माने माब्लाबाबो जोङो बेबायदियाव दा गोजावथों ना मानि पावार बेखौ बुङोबा जोङो दिपलि जोङो साननानै नायोबा ना मानि पावार बिराद गिदिर मोनसे मा होनना बुंगोन बेखौ जायखौ एट्राक्ट खालामनो हानाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सेक्सुवेल वान अफ द डेन्जारास ना वान अफ द डेन्जारास बियो बिराद गिदिर मोनसे बाथ्रा नोंथाङा धोरोम गुरुआनो जाथों नोंथाङा माबा मोनसे बिराद मोजां मानसियानो जाथों नोंथाङा गुड लिडारानो जाथों ना गुड लिडार क्वालिटियानो जाथों सेक्सुवेल बुस्थुआ बिराद गिदिर मोनसे एट्राक्सन सेक्सुवेल होननाय बुस्थुआ सासे धोरोम गुरुखौबो खोख्लैनो हागौ हाखराव बेबायदि बेनि एट्राक्सना गुबुन आरोना गुबुन बेलेग रोखोमनि बेनिखायनो आङो माने पार्टिकुलारलि आङो बुंनोबो साना आङो बयखौबो जाजानो मोजां माने मोजां जाजानो लुगैयो आं बेखौसो नोंथांमोनजों सावरायनो फैदों जोङो जेब्लाबो पजिटिभिटि जोङो थानांगौना जुदि नोंथाङा माबा मोनसे साक्सेसफुल जायाबाबो नोंथांनि पजिटिभिटि जुदि माइन्ड थायोबा ना नोंथाङा निश्चय बयबो मोजां मोनगोन जोङो माबोरै पजिटिभिटि थानो ना जोङो माबोरैहाय जोङो जेब्लायबो पजिटिभिटि थानो जोङो बेनि सोमोन्दै एसे साननानै नाय आङो बेनि सोमोन्दै मोजां बुङोबा ना बेनि सोमोन्दै मोजां बुङोबा नोंथांमोना साननानै नायनो हागोन आङो सेक्सुवेलनि बाथ्रायाव फैला जुदि नोंथाङा पजिटिभिटि मोनसे दिनखौ मोजाङै बिथायनो मोजाङै थांहोनो गोसो जायोबा ना जेबो प्रब्लेम गैयालासेनो मोनसे बिराद मा होनना बुंगोन नोंनि थाखाय बेस्ट डे सानफ्रोमबो जों सानबाय थानांगोन जुदि आङो दिनै सिखारबायबा बेयो आंनि बेस्ट डे हमना लादो आं दिनै सिखारबाय जोंना मादारा जोंना ना सोरबा ओंखाम संग्राया हमना लादो मोजां ओंख्रियानो सङाखिसै दिनै ब्रेकफास्टखौनो मोजां बानायासै थांबाय सिखारबाय ब्राससिं खालामबाय बिनिफ्राय जाहैबाय मोजां ब्रेकफास्टखौ नुयैनो गाज्रि मा होनना बुंगोन मोजां ओंख्रिखौ नुयैयाव मा बुङो नेगेटिभिटि फैबाय आरो बेबायदि नेगेटिभिटि फैनानै जोङो दिनखौ माब्लाबा मोजां थांनो हाया जुदि आङो दिनैहाय ओंख्रि मोजांखौनो फसायासैबा ना आंनि ब्रेकफास्टआनो मोजां नङाबा फुङावनो बेबायदि सानबायबा आरे मा ओंख्रि बेला आं जाया बेबायदि ओंख्रिखौ खामानि गैया आङो जाया बेबायदि थावा माब्रै आङो ना मा होनो सेटिसफाइ जानो जुदि नोंथाङा बेबायदि साननाया फैखायोबा ना ब्रेकफास्टनि समावनो लान्चनि समाव आरो बेलेगबाव दा बेखायनो आङो बुंनो सानदोंना खुनु ओंख्रियानो दागैथों नोंथाङा कन्ट्रल खालामखि नोङो पजिटिभ माइन्डजों नोङो बेखौ समखौ बारहोगोन अब्ला नोङो नेक्स्ट स्टेप नोङो आरामसे दिनै आङो बेबायदि हेबिटखौ खालामलांबाय थायोबा ना आङो गोसोआव साननो हागौ नेगेटिभ माइन्ड फैनो हागौ आंनावहाय जे आङो गाज्रि ना ओंख्रिया मोजां नङा आङो बेखौ जानो बायो आरो बे नोंनि साननायखौ नों गोसोआव दोनदो ना नों साननायखौ नों गोसोआव दोनदो जाहाथे बेखौहाय नोङो नोंनि साननायाव नोंनि सानसेमानि दिनाव बियो इफेक्ट दा खालामथों ना बियो इफेक्ट दा खालामथों नोङो बेखौहाय सिरियै दोनदो जाहाथे बियो सिरियै गोमोरलाङो दा बेखायनो जों पजिटिभ जोङो थाबाय थानो हानांगौ माने आरो गोबां बिसय दङ गोबां नांलाय खमलाय बाथ्रा फैगोन ना जोङो बेफोरावबो माने पजिटिभ माइन्डजों जोङो थाबाय थानो हानांगौ दा जोङो सेक्सुवेल बाथ्रायाव फैबायना सेक्सुवेला ओरैबायदि जिनिस जाया नोंनि मा होनना बुंगोन मानि पावार
मानि पावारनिफ्रायबो देरसिन मोनसे मा होनना बुंगोन बेयो एट्राक्शन जाय एट्राक्शनखौ रावबो मानसिया माने जाहा मानसिया ना बेखौ कन्ट्रल खालामजोबनो हाया बेनिखायनो जोङो रावखौबो ब्लेकमेल दा खालाम ना आङो मा बुंदों नोंथांमोना बुजिदों जानो हागौ रावखौबो ब्लेकमेल दा खालाम गाज्रिया गाज्रियैनो थांथों ना गाज्रिया गाज्रियैनो थांथों बेयो समनि गेजेराव बेयो सुद्रायगोन नंगौ जोङो सोरखौबा एक्सप'ज खालामनाया बियो राइट जुदि बेखौहाय गोरोन्थि नुदोंब्ला जों एक्सप'ज खालामखानांगोन मानो होनना बुङोब्ला एक्सप'जन गैयाब्ला जोङो सोरखौबा मोजां लामाजों दैदेनलांनोबो गोब्राब जायो बेनिखायनो जों एक्सप'ज खालामनाया गोनांथि बाट जोङो फार्स्ट माबोरै भाइराल जानानै ना माबोरै बेखौ भाइराल खालामनानै जोङो बिनि लाइफखौ दंस' खालामनो हायो बेखौहाय मालाबाबो टारगेट खालामनाङा आरोना आङो बुङाखै कि आङो सोरनिबा सापर्ट लानानै आं बेखौ बुंदों बाट आङो बेबायदि मिडियायाव गोसारनानै सारा मानसिफोरनि गेजेराव गोसारहोनांगौ बेखौ आङो लुगैया मानो होनना बुङोब्ला सोरबाबो प्रफेसार थागोन सोरबा मास्टार थागोन सोरबा उन्दै थागोन दानि समाव नायदो मबाइलखौ जोङो एन्ड्रइड फनखौ बबे बोसोरनिफ्राय लायो खुनु बैसोनि खुनु माबा गैला आरोना खुनु रावखौबो जोङो माना खालामनो हाला उन्दै गथ'आबो मबाइल लायो अब्ला बे उन्दै गथ'आबो बे भिडिअखौ नायगोन आङो बे बाथ्राखौ साननानैसो आङो गाज्रि मोनदों माने जोङो जाहा सोरखौबा ना गाज्रि भिडिअ गाज्रि माने अडिअ'फोर ना जोङो भाइराल खालामनो नाङा जुदि नोंथाङा थिग माइन्डसेटनि मानसिबा पजिटिभ माइन्डसेटनि मानसिबा बेबायदिबो खालामनाय नङा आरो जाया बे खामानिखौ मावदों बेबो पजिटिभ माइन्डनि मानसिबा बेबायदि खामानि बियो निस्सय मावनाय नङामोन बिनि माइन्डआनो नेगेटिभखा बिनि साननायानो माने बिनि मानिपुलेसन ना बेनो मानि बानांगौ माने जोङो जिखुनु खामानिया जायाथों मानो ना मानि मोनबानो जायो दा गावनि ना देहानि गोजोननाय गावनि सेक्सुवेल ना गावनि माबाखौ सेटिसफाइ खालामनाय साननायफोरखौ आरो बेबायदि जाया आङो सिगांबो बुंबाय जे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार मानसिया जों माबोरै जानो हानांगौ वान अफ द बेस्ट एग्जाम्पल जोङो जानो नाजा आरो जोंथ' बयबो सिनायखायो ना नोंथांमोनखौ बयबो सिनायखायो नोंथांमोना फेमास ससियेल मिडियानि मानसि जोङो बेखौ न' डाउट बयबो मिथिगौ जुदि फेमास सासे बिराद मोजां मानसि सिनायजानाय मानसिया बेबायदि एग्जाम्पल देखायनो हायोमोनबा बेसेबां गिदिर माने मोजांनि बाथ्रामोन बाट बिनि सोलाय मा गुबुन ना बिनि सोलाय गाज्रि एग्जाम्पल देखायनो जों नाजायो आरोना दा बेबायदि नोंथांनि गाज्रि एग्जाम्पला साबेसे फल'वार्सखौ इफेक्ट खालामखो बेखौ साननानै नायबा एसे बुजिनो मोनगोन बेनिखायनो जोङो वान अफ द बेस्ट एग्जाम्पल वान अफ द बेस्ट फल'वार ना जोङो जानला मेला फल' खालामलाबायनाङा जोङो जेब्लायबो पजिटिभ था जोङो जेब्लायबो बेबायदि साननाय हनायफ्राव ना सोरबा जुदि बेबायदि ब्लेकमेल खालामनो मानो बेबायदि सानोबा ना बिराद गिदिर अलखदाव गावखौबो अलखदाव खोख्लैगोन आरो गुबुनखौबो अलखदाव खोख्लैनो हागौ जुदि सोरखौबा ना ब्लेकमेल खालामनानै सोरबा सुइसाइड जायोबा बिनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन नोंथांमोना गासैखौबो मिथिखागौ नोंथांमोना गासैबो बुजिनाखा माने बुंनांगौनि खुनु दरखार गैया बाट बि एलार्ट जेब्लायबो जों माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां 1000 बार सानग्रो जाहाथे बियो गोरोन्थि दाजाथों